जेने तेने फैसाखौथ' खावनानै लाबोबाय आङो फैसा सुटकेसखौनो दा सैमाफोरसो दङ नामाब्रा मोनामसु आंखौ नागिरफैबा दहायथ' आं हाबनायाव सैमा नुवाखैमोनलै दा सैमाफोर दंबा मा जानांगौलाय फैसा खावनाया पापखानानि होमबाबो खावो आंबो जाय मानसिना फैसा गोमाबाबो लस गैया बिसिनावसो खावोलै बिनिफ्राय दुखियाफोरनो राननानै गान माहाजोन हिनजाव गोसोथोबाय हेलौ जोंलारि आं दासो न'आव फैबाय दे आं दाहाय फन हरगोन माथो सोरबासोलाय दा न'नि मानसिफ्रा सिखाव होननानै गाबख्राबा मा जानांगौ जाखोब्रा एन्टनिय फिसा नों सोरखौबा नुदोंमोन नामा मानो मा जादों गाबोन आं मोनसे खामानियाव फैसा हैनो गोनाङा सोरबा फैसा बेगखौनो लानानै थांबाय मा फैसा लानानै थांबाय औ न'आव फैसा बेगानो गैया आंथ' रावखौबो नुवाखै दासो फैदों रावखौबो नुवाखै माथो फैसायाबो दासो गोमाथारदों दुगैनायनि सिगां आङो बे मार्तानि रुमाव दोनदोंमोन होमबाथ' सिखावा न'आवनो दङ बहाबा खनायाव गैलालाय न'नि उखुम मुदायावसो थाहैनांसिगोनलै हमजाबा जारला जागोनलै माथो सेसलाय दानाबा देलाय खना खना नागिरलाय आं बारिथिं नागिरहैनि मार्ता नों हारसिं थांनाङा आंबो थांफागोन बिफा नोंबो नागिरै थां आंबो न'नि खना खनला नागिरनि बाहेराव गैलालाय थिखिनि गोजौआवसो थाहैनोसैलां बेयावबा हले नुथारसिगोन आंखौ मानसिफोरा सोर लांदों आंनि फैसाखौ आखाइखौनो दानस'थारगोन आं माथो आखाइ दानस'नो ओंखारलायबायलाय आं माबोरै खारग'बावनांगौब्रा बे न'निफ्राय दालाय बिराद गिदिर जाल्लायाव गोलैबायना जाय आंनि रांखौ खावदों मोजाङै मोजां दोनफैफिनाबा गावथारथारगोन आं बे मानसिखौ सोरबा लांफैखो न'आवबो सीसीटीवी लगायाखै बेनोथ' जाबाय न' सीसीटीवी लगायैनि थाखायनो जाजोब्बाय दा मा जाबावनांगौ जाखो गाबोननो आंहा दुलाय एमएलएनो हैथारनांगौ फैसाखौ आंहा एलबार्टनि थाखाय वाइन शप खुलिना होनो नागिरदों दा फैसाखौ मोनाबा मा जानांगौ आंहा जारला जाबायना पुलिसनाव कमप्लेन हैनोसै नामा होयाबा आं पुलिसखौबो लिंहरखानोसै माला बारग'लांबावगोनलै आं बे न'निफ्राय माबा पुलिसखौसो लिंहरनो ओंखारबावबाय सेसलाय मा जाबावगोनलै आंना फैसा खावनो फैनाया बापावै माथो सिखाव हाबदोंबालाय नोंहा दासो खबर मोनदों नामा माथो खालामबाय थानोमोन नोंलाय माबालै गथ' फिसाखौ फुथुदोंमोन आं सोर गथ' बिमा आं बुंखायोना आंनि फिसालानि खर'आव दिमाग गैला होननानै आवरिया गथ' लानानै फैदों आश्रमनिफ्राय मा जात खामानि मावबाय थायो नोंबो मालाय बेफोर उनाव जाबाय थागोन आंग्रो आंनि रां खावना लांनाय मानसिखौ नायगिरना दिहुन बापावै दानिसो लाबोनाय फैसा दसेनो गोमाबाय आं दुगैनो थांनायावनो दसेनो गोमानानै थाबाय मार्तानि रुमाव दोनदोंमोन आं फैसाखौ मार्तायाथ' फैसा खावग्रा मानसि नङा सोर सिखावा फैनानै लांफैब्रबखो बेबा बेनिखायनो आं सीसीटीवी लगायनो होननानै बुंबाय थायो नुबाय दा जोंहानि न'खरखौ सिखावफोराबो नोजोर होखुमानानै दं आरो आं पुलिसबो लिंहरखानोसै हाबनो गामियाव न' हाबनानै बयखौबो नायजोबनांगौ न' हाबनानै नायोबा एसे उसुबिदा जागोनदां नायजोबगोन गासिबो नायजोबगोन बापावै जोंहानावबो सिखाव फैलायग्रा जाबाय सोर सिखाव हाबफैखोलै बेनोथ' सोर सिखाव फैदों देलाय पुलिसखौ लिंहरलाय हेलौ आं थफिरां बुंदों जोंहानाव सिखाव हाबदों थाबैनो फैलाय आच्छा दे मा जाबावगोनलै आंलाय माथो पुलिसबो लिंहरनो नागिरबाय आरो मानसिफोराबो सिथ्लानिफ्राय मानो न' सिङाव हाबैलाब्रा आं ओंखारलांनोसैमोनलै मा जाबावगोनलै बेवहायनो हरसे थानांसिगोन नामाब्रा आं गिबायबोलै माथो गिबा जाया डर के आगे जिद है एफा गोरलैयै मोननाय फैसाखौ आङो होफिनथारालै आं पुलिसजोंबो हमजाया नांगौबा बेवहायनो हरसे थागोन अखानायै सोरांनाय लोगो लोगो खारगोन आं फुङाव बयबो गोदो उन्दुखागोन ना समाव खारगोन आं सिखावनि जिउआबो बिराद गिलुं थारलै माथो सिखाव खावनानै जाजाया माथो मा जाबावगोनलै माहाजोन जानायनि सिमाङा माथो पुलिसबो फैनो ओंखारबायब्रा मा जाबावगोन आयै जों नायजोब्बाय बारियाबो गैया माबा बेसेबां दसेनो बहा खावनानै थांस्लाबखो बेलाय बापावै सोरबायदि मानसि हाबफैखोब्रा जोंहानावलाय दसेनो खावना दसेनो थांनाय आंथ' दुगैबावाखैनो दुगैनो होननानै गस्लाल'सो गानस्लायथारदोंमोन आं बेवहायनो मालाबानो फैसाखौ खावनानै लांबाय एफा दाखुथ' बिदि रावबो लानानै खारनो हाया ना न' सिङावसो हाबखुमानानै दं सिखावालाय बापावै न' सिङावनो दं खोमा नायहैनि र' बोरै एलबार्टआलाय उन्दुबाय खोमा मानसिया सिखाव फैनायखौलाय फात्ता मोनथाराखै होनबा बेहा आंहा गाबोननो फैसा हैथारनांगौ दा इसिबां बुरजा केस फैसा बहानिफ्राय मोनगोन आंलाय बे सिखावखौ दिनैनो नागिरथारनांगौ मिसेस क्लिअपेट्रा इन्सपेक्टर आंनाव सिखाव हाबफैदों थाबैनो सिखावखौ नागिरलाय मा खावनानै लांखो सिखावा आंनि सुटकेसाव फैसा दङमोन सुटकेसखौनो खावनानै लानानै थांबाय नोंथांमोना थाबैनो दिनैनो नागिरनानै दिहुन नागिरनोथ' हागोन नाथाय जों हरखाबै मोनगोन ना मोना मानो मोना जानांगौ मोननांगोन मानिथो पुलिस नोंसोरलाय दिनैनो नागिरथार जागोन दे न'आव मा गोमादों नायहैनो हागोन नामा औ नायहैथां हरखाबनो सोर फैब्रबना लांखोलै फैसाखौलाय मानो ओंखारलाङाब्रा आं हमनो
थांजानो गोसो गैथारालै लासैनो दोरोदलांनि र'। हा बहा मा गाबदों? नुथारसिगोन नामालाय नुवाबा हामथारगौ माथो बैथिं थांबाय बे समानो बारजुमनोसैलां। हा बेथ' सिखावसो। थाथ' होनदों। सिखावा हनै बाहेराव खारलांबाय दासो। होसोथार एन्टनिय' गारनाङा बेखौ। इन्सपेक्टर नोंथां सिखावा दासो खारलांबायनो नागिरहैथां माबार। अके मेडाम। सोर बियो? क्लिअ'पेट्रानि फैसा खावग्राया? आखाइनि आसिखौ देथारथारनां बिनिखौ एख्रुबनानै होगोन आं। जानाय नङा आंखौ होसोबोथारबायलै पुलिसनि गारिबो खोनालायलांबाय। जानाय नंला मा जाबावगोनलै जियानो जाया माने बैसां न'आवनो हाबैसैलां। मानसि लेखा फरायनो बायो आंलाय। लेखा फरायालासिनो एगजाम होआलासिनो फरिखा पास जानायमोनब्ला हारसिंनो नाम्बार बुरजा मोननायमोनब्ला आइया खम मोजां मोनगौमोन आंखौ। मा एसे मखस्थ' लानांगौ आं बाबायसो। मालाय दुलुरासो जि फरायनो हायो आंलाय माथो दुलुर बायदि फरायनोनो हाया। इन्सटाग्राम फेसबुक नायै फेल जासिगोनसो आं। मालाय बैसागुनि रिल्स बानायसोदों बिसोरनि रिल्सखौ नायैनो फेलसो जासिगोन आं। मालानि दिनाव नाम्बार बुरजा लानो हागोन आं। मालानि दिनाव आइखौ खुसि खालामनो हागोन आं। माथो लेखा फरायबाबो गोसोआवनो थाया मखस्थ' खालामबाबो गोसोआवनो लानो हाला। मा जाखो दे? माथो लेखासो फरायगासिनो फैसा बेखौ बिनि रुमावनो दोनखोमानोसैलै गाबोन लांफैफिनगोन। मानसियासो जान बिसास बियो बेनावनो दोनगोन आं। उन्दुनो ओंखारबाय उन्दुनोसै आं। उन्दुबाय मोजाङानो जाबाय। मखस्थ' लानोनो हाला। गाबोन मखस्थ' लानोसै दा उन्दुनोसै। गाबोन फुङावनो थाब सिखारनांगौ आंहा। उन्दुलांबायना लायाखैब्रा? उन्दुलांबाय माथो उन्दुबा मोजां नुथारोलै आंनि जानो गोनां हिनजावखौ। जा हगा देखा जाया गा बेनि रुमाव गालांसैलां फैसाखौ। बहा गालांगोन बैसां सिङाव। आयु मा जादों? मा पुलिसनि दावराव दावसि जागासिनो? सोरानावबासो सिखाव हाबबाय नामासै? हा नारजि बुदां? मा मिथिगौ दा? मिथिनो लुगैसोबाय आङो। सोरानाव सिखाव हाबदों बेबा? जों गामियाव सोरानाव हाबदोंहाय? बे पुलिस गारियाव सोरानाव फैमारदों? दानि जुगावबो बिराद सिखाव जाग्रा जाथारबायहाय। मावना जानो हायिफोरा जात खालामलाबायथारो। सोरबा मालायनि बारिनि फुख्रिफोरावनो बिस मुलि होनानै गालाङो। सोरबा माबा गय दंफांफोरखौनो माइ बारिफोरखौनो सावनानै दानफायनानै गालाङो। मा जाबावगोन दानि जुगाव? गावगायबो मावनानै जानो रोङा मालाय मावना जानायखौबो मेगन साग्रासो ओंखारलायलांबाय जोंनि बर'फोरनि गेजेरावबो अनलायनानै थाग्राफोरानो। माबा मैयासो जालांनो हमबाय दिनफोरानो। दाबा सोरानावबा सिखाव हाबफैदों बेबा? नारजि बुदां? आंलाय मा मिथिगौब्रा सोरानाव सिखाव हाबदों। खबर लायदां थां। हे र' खबर लाहैमारनि र' आं लामायाव सोरानाव सिखाव हाबदों बे। आच्छा खबर लाहैमारगोनसो होमबा नों। हायाबा बेबा सोरानावबा सिखाव हाबदों बेबा? जोंफोराबो न'फोरखौ मोजाङै दोननांसिगौहाय। जाहाथे सिखावफोरा जोंफोरनि न'खरफ्रावबो हाबनो सुलादसो लागासिनो दं खोमा। बेबा सोरानावबा सिखाव हाबफैखो? लामाथिं थांना नायहैनि र'। मा जादोंहाय? बहा मा जागासिनो? मेडाम बिथिंजाय सासे मानसि फैनाय नुदोंमोन नामा सुटकेस लानानै? गैयाथ' फैयाखै। आं नोंसोरनि पुलिसनि गारि गाबनायखौ नुनानैसो मा जादों सानदों। सोरानावबाफोर सिखाव हाबदों नामा? औ जोंहानाव हाबदों। आयु नोंसानाव सिखाव हाबदों? मा खावनानै लांखो सिखावालाय? सुटकेसाव फैसा दङमोन बेखौ खावनानै सिखावा बिथिंजायनो खारबोदोंमोन। नंगौ नामा? जों गामियावसो फैबावो होनबाय सिखावाबो। नोंथ' थफिराम फंबायसो नङामोन आरो? दाथ' नोंसानावसो हाबदों आरो ना? आं बेखौनो जों गामियावसो हाबदों खोमा साननानै एसे माबा सानबाय थादोंमोन आरो ना। जों गामियाव सिखाव हाबफेरा मालानिफ्राय हाबखो होननानै। दा ओमफ्राय सिखावा जों गामियावसो फैलायबावदों आरो। औ दा जोङो सैमाबो लाबोखाबाय। सैमाया दा मोनामसुनानै सोरहानि न'आव हाबो बेनो सिखाव जागोन। मोजां जाथारबाय हामथारबाय। बोरो ओमफ्राय सैमायालाय? हाबोगासिनो। आच्छा दे होमबालाय।